फिसा सुबुंफ्रा मा बुंदों फिसानि खोमायाव मा दा गुबै बाथ्राया बेनो जे माब्रैहाय आंनि फिसाया खारा नङा होमबा जों बेखौ बयबो मिथिनो लुबैना दं दा आं फिसानावनो सोंनि मामा नोंसोरो मा गोसो जानानै सानैजों न'निफ्राय ओंखारबोआमोन बहा थांनो होननानै ओंखारबोनायमोन आरो जों खोनानो मोननाय बायदिबा नोंसोरो आलायस्रि बर' नोंनि लोगोआ बेखौ न'आव दोनलांदोंमोन ओमफ्राय नोंसोरो दा गुवाहाटिथिं मारै मोनफैगोन मामा नोंसोरो बेखौ गासै नायगिरिफोरनिसिम फोरमायहर आखाइ खबजोबनानै खुलुमबाय होनोबो खुलुमबाय जों माने आलासिखौ दोननानै थांदोंमोन ओमफ्राय बेयावहाय समायना होननाय बे समायना होननाय बिमाया आंखौ सानफ्रामबो होनबाय थायो नोंखौ नोंसिनि बाबाया फाननो लांदोंमोन होननानै आंखौ सानफ्रामबो बिदि होनबाय थायो आं दुखु मोनो बिदि होनजाबाय थाबा ओमफ्राय नोंखौ आलासियाबो लिंखानायजों आं फैदों आरो आलासियाबो लिंखादोंमोन समायना नोंनिया अबेनि रुफुरि गामिनि समायना बुङो ना बिमाया बुङो लोगो मोनबानो होनबाय थायो आंखौ आच्छा बहा फाननो लांदोंमोन होनना बुङो बङाइगाव ओमफ्राय नोंसोर दा बेखौ दुखु मोननानै नोंबो फैफाबाय आलासिजों ओमफ्राय फैनानै नोंसोरो बहा थांनो होननानै फैयामोन आं माने नोंनाव बे खोथाखौ नंगौ नङा होननानै सोंनो होननानै फैदोंमोन आरो बङाइगावआव थांनायखौथ' नोंबो मिथिगौ मिथिया मिथिनानै नों बै मानसिनावनो मानो उल्था माल्था सोंनो रोंदिया नोंखौथ' आं फरायनानैसो लांदोंमोन बेयावबो नङा होमबा नों थानो सुखुवाखै होननायखाय लाबोफिनबाय आं नोंखौ नङा होमबा बेवलाय आरो मानो फाननो लांदों जाखो दा मेन बाथ्राया नुदोंना गुबुननि बिमा फिसा न'खर संसार आलो गोजोन जानायखौ गुबुना मेगन साग्रा दङ रायजो राजाफोर दै दा फिसाया जि बाथ्राखौ खोनादों बेखौ आङो नै फिसानिनो समाय बा फिसानिनो खर' दांनानै आङो लोगोसे बिमानिनो खर' दांनानै आं समाय लादों आं बेबायदि माब्लाबाबो सानाखै गोरोन्थियावबो बे बाथ्राया मालाबाबो जानो हाया बे रं एन्सार बा रं कुइसन बिथांमोनहा मा साननानै जे जोंनि न'खराव बेफोरबायदि अर सुदों जों बेखौ बुजिया नाथाय दिनै जोङो न'खराव गैया होननानै हालाय हाफाय जों गुबुन जायगायाव थानानैबाबो जों फिसाफोरनि थाखाय माबा मोनसे खालामलांनो हागोन नामा साननानै जों गुबुन जायगायाव थायो खस्थ' खालामो दिनै बेराफारसे आं बेमार जानानै दं नोंगौ आं खामानि दामानि मावा बा मावनो हाया बेनि खारनावनो आं दिनै बेमारनि थाखायनो आं खामानि दामानि मावनो हाया बे हिसाबै आं दिनै मोनसे फिसा इउटुब चेनेल खुलिनायनि गेजेरजों इउटुबजोंनो माबा मोनसे जालांगोन नामा होननानै आं इउटुब चेनेल खुलिनानै आं सालायबोगासिनो दङ आरो लोगोसे फेसबुकआवबो नाजागासिनो दङ दा बिनि गेजेराव जोंनि न'खराव माबायदि अरसुना होदों नङाना दिनै फिसानि खुगानिफ्रायबो खोनाफिनबाय फिसाखौ आङो बङाइगाव मोनसे समाव बेफोरबायदिनो जोंनि न'खराथ' गैखाया नालाय आं फरायहोनो होननानै लांदोंमोन जेब्ला आं बङाइगाव सिकिउरिटि जब मावदोंमोन बे समाव आं फिसाखौ आंजोंनो फरायहोनो होननानै लांदोंमोन दा बेवहाय फिसाया थानो सुखुवा मानो सुखुवा होनना बुंनायखाय आङो लाबोफिनदों खुद गावनि खुगानिफ्रायनो मिथिना मोनबाय नंगौना नङा मामा औ नंगौ गोसोआव थाखानाय जा फिसालाजों समानफ्रामखा बेनिफ्राय एसे देरसिनसोबावमोन खोमा बे समावनो आं लांनानै फिसाया फरायनो बेयाव थायाबाबो आं न'आव थांफिनसै होनबाय आं लाबोफिनबाय न'आव दिनै फैनानै आंनि फिसाया 13-14 बोसोर जाफैनाय समाव बेबायदि अर सुना होदों बिथांमोनहा मा साननानै बिदि सुना होदों बिनि भाबा निस्सय बारग'आ इसोरा दङ इसोर गैया होननानै रावबो संसाराव बुंनो हाया इसोरा दङ बिथांमोनखौ बिनि भाबखौ इसोरा होखागोन बिनि साजाखौ इसोरा होखागोन दा नायगिरि भिउवार्स नोंथांमोना सेलेक्सन खालाम थारैनो दिनै फिसाया मा बाथ्रा बुंदों आरो बिनि एन्सारा फिसानावनो दंखायो फिसायानो होफिनखाबाय नङा होमबा आं फरायहोनो होननानै लांदोंमोन फिसाया फरायनो सुखुवा माया होननायखाय आं लाबोफिनदों नङा होमबा दा नोंसोरो गुवाहाटियाव पल्टन बाजाराव जे ओंखारफैदोंमोन गुवाहाटि स्टेसनाव बेवहाय नोंसोर सानबेसे थाखो बेवहाय जोङो माने 2 थारिख खालि फैदोंमोन नालाय 2 थारिख खालिनो जोङो आंथ' लामाखौ सिनायला ट्रेनजों फैफेराखै बेयाव आं बेखौ आलासिखौ होनबाय आरो सासे लोगो मोन्दोंमोन नालाय पुलिसखौ ओमफ्राय बियो होनबाय आरो जोङो लामाखौ आन्दायबाय होननानै बुंदों आरो ओमफ्राय जोंखौ दोनलांनो हागोन नामा होनदोंमोन बियो ओमफ्राय जोंखौ थानायाव लानानै थांदों आरो थानायाव लांनानै मानो फैदोंमोन मानो मादोंमोन होननानै जोंखौ सोंनाय जादों बिसोरो ओमफ्राय जों बिदि खोन्थानानै ओमफ्राय दसे थानानै जोंखौ माने मेडिकेलावबो लांदों चेकआप खालामनो मेडिकेलाव चेकआप लांखांनानै ओमफ्राय जोंखौ बे CWCआव लानानै फैदों आरो बिदिनो बिमा बिफानि नाम आरि मासां बोसोर बेफोरखौ सोंदों ओमफ्राय सोंनानै जोंखौ माने बेयाव हस्टेलाव दोनहैदों आरो हस्टेल माने आश्रम दै रायजोफोर हस्टेल बायदियानो आश्रम बेयावबो माने गार्जेनफोर ओंखारफैथाराबा फोरोंनाय मानाय गासिबो सुबिदा दंजोबो आरो दा बेखौनो बुंनो सानो बे आश्रमनिफ्राय जोंहा सासे आब' बिथांजोआ
खबर हरदों गोबांनो नाजानानै बे आब'निसिम आङो गोसो गोरबो सिंनिफ्राय माने रोजा रोजा साबायखर बावहरो जाहाथे बेफोरबायदिनो गोदाव सोराव जानाय गथ'फोरखौ लाखिना दोननानै जाहाथे न'खर गार्जेननिसिम खबर बा खौरां दैथायहरनायनि गेजेरजों जों न'खरनि गार्जेनफ्रा लांफैफिननो हायो बेनो बे आब'मोननिसिम रोजा रोजा गोसो गोरबोयै साबायखर बावहरो दा दिनै नोंसोरो बेयाव गोबां सान थाबाय नोंसोर बिमा बिफाखौ आबै आबौखौ जोंखौ गोसोखांदोंना गोसोखाङामोन नामा गोसोखांदों ओमफ्राय नोंसोरो बै सार मेडाममोननि सायाव बुङोना बुङामोन एसेबो लोगोखौनो मोना मालाबा लोगो मोना ओमफ्राय नोंसोर सोङोना सोङामोन जोंखौ न'आव माला हरगोन होननानै सोंबाबो एसे फन खालामनो होननानै बुङो आङो ओमफ्राय एसेथ' फन खालामनो होआ दा ओमफ्राय नोंसोरो सानैजों माने जेरावबो गिदिंबाय थानो मोनासै आरो बेयावनो पुलिसफ्रा मोननानै लांखाबाय दा बिसोरखौ हमनाया जिआरपि होनना बुङो गाइसमोन माने गभार्नमेन्ट रेलवे पुलिस होनो नामाथाय फुल फर्माव दा आंबो मोजां बारा मिथिया बिथांमोना हमनानै माने बे आश्रमसिम दैथायहरदों दा मोजाङै मोजां सेफटियाव थादों गथ'फ्रा माबाफोर प्रब्लेम मोनदों नामा नोंसोर बे आश्रमाव गाननाय जोमनाय दुगैनाय जानाय लोंनाय सब होजोबखायो बिसोरनो साबोन सुबोन ब्रास कलगेट ड्रेस बेफोरखौ होजोबखायो ना ओमफ्राय दा नोंसोर सानैजोंथ' फैया नङा जमा फैबाय दिनै फैनानै नाथाय गनाय समाव नोंसोरो बेलेग बेलेग गबाय नोंसोरनि गोसोआव माबायदि मोनदों दुखु मोनदों जमायै फैनानै ओमफ्राय जिथुनाखि नोंसोरो आरो हजों न'निफ्राय माखौबाफोर गिनानै खारदों नामा खाराखै नोंसोरखौ सोरबाफोर माबा होनदोंमोन नामा जेबो होनाखै जोंखौ दा आरो मा नोङो नेक्स्ट टाइम आरो मालाबा बेफोरबायदि खालामनांगौ नामा फिसा खालामा खालामबावोबा नोंनि थाखाय जों बेसेबां गोदाव सोराव जादों नोंखौ लानानै जोङो बेसेबां मालायनाव थाखा फैसा दाहार लानानै जों नागिरबायनो गोनां जादों जाया लोङा आं नोंखौ हर सान नागिरबाय थानो गोनां जादों बिमा बिफानि अननायखौ नोंसोर मानो बुजिया फिसाफोर मालाबाबो आरो बेफोरबायदि दाखालामसै बेसे उन्दैनिफ्रायनो बेसे ख' खांनानै फेदेरबोबाय दा नों आरो आंनि बिखाखौ सोखावलांनो नागिरदों नामा गासैबो जोंनि फेसबुक नायग्रा इउटुब नायग्रा रायजो राजानिसिम खोमा खेबनानै समाय लानानै बुंहरदो दिनैनिफ्राय बिमा बिफाखौ बिदि खालामला आं होननानै दिनैनिफ्राय आं बिमा बिफाखौ बिदि खालामला दाखालामसै नोंनि थाखाय जों जाया लोङा बेसेबां गोदाव सोराव आङो हरनि 1टा 2टा बायदि हारसिं सोरांजासे आं गाबै थाबाय थादों आगैखौ मालायनि न'आव गारना थांनानै जों नागिरबाय थादों बेखौ बेनि गेजेरजों डाइरेक्ट बुंखायो आङो रायजो राजाफोर जाय मानसिया आंनि फिसानि खोमायाव बेफोरबायदि गाज्रि राव सोनानै होदोंना फिसानि गोसोआव दुखु मोनहोदों बे मानसिया मालाबाबो इसोरनिफ्राय बारग'नाय नङा मालाबाबो बारग'नाय नङा मिथिबाय ना आं हले डाइरेक्ट बुंखायो इसोरा निस्सय सानसेब्लाबो बिनि सायाव साजा होखागोन मानोना मालायनि बिमा बिफा बिसि फिसा आलो गोजोन संसार जानायखौ जोंनो न'खराव गैयाब्लाबो जोंनिनो आलो गोजोन संसार जाबोदों नाथाय जोंनि न'खरखौ बिदि सिलिंखार खालामना होनो नागिरा बे मालाबाबो जुक्ति नङा दा गासै रायजो राजा नोंथांमोन जोंनि चेनेलखौ अनसायगिरि बा जोंनि न'खरखौ अनफावगिरि नोंथांमोना मा सानो बैबायदि व्यक्तिनि सायाव हामा बेफोरबायदि मिथिबाय ना मालायनि संसाराव बेफोरबायदि गाज्रि बार सुनानै होनो बा बारहावा बार होनो बेफोरबायदि अर सुना होनो हामा नोंथांमोना बे भिडिअखौ बे बुंग्रानि मानसिफोरनो निस्सय फोरमायहै आरो खोन्था रुपुयनि सोरबा समायना ना मा होनदों बिनि बिमानो नाथाय समायना नंमारा फिसाजों नामा आं बेखौ मोजाङै मिथिया ओमफ्राय बिनि फिसाजोआ नोंसोरजों फरायोमोन नामा जोंनि स्कुलावनो दा एडमिसन लागायहैदों फार्स्ट इयाराव नोंनि थाखाय बेसेबां नों फरायनानै फैनाय स्कुलनि मेडाममोना सारमोना खबर लादों आयं बोराय एसे गाबबाय बायदों दस्रा गासिबो दुखु जाजोबखादों जोंल' नङा गासै जोंनि चेनेलखौ नायग्रा मानसिफोर गोबांथार दुखु मोनदों गोबांथार गाबफादों दस्राफोर बे जि दाग्रा आयंमोनाबो बेसे सिन्था जाखादों बेसे गाबफादों बिसोरखौ भिडिअखौ नुनानै हारसा बर' बेयाव जि दाग्रा मानसिफ्रा बिमाजों लोगोसे जि दाफाग्रा मानसिफ्रा गोबां गाबबाय बायदों दस्राफोर मारै बेफोरबायदि जाखो होननानै नोंथांमोना खोनाखाबाय फिसानि खुगानिफ्रायनो नङा होमबा दिनै बेफोरबायदि नंखाय
खोथा सोनानै होग्रा मानसिया निस्सय फाबनांगोन आं बेखौ बारे बारे गले गले बुङो दा दिनै बेनो रायजो राजाफोर आं नोंथांमोननि अननायाव बा गासै रायजो राजा आइ आफा बिदा फंबायमोननि अननायाव इउटुबार ससियेल मिडिया निउस पर्टेल बिथांमोननि अननायाव दिनै आं आंनि फिसाखौ आंनि बिखायाव बोजबनानै लाफिननो मोनबाय बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो नोंथांमोना नायगिरि नोंथांमोना जोंनि दुखुआव गोबां दुखु मोनफाबाय बा जोंजों लोगोसे नोंथांमोना गाबफाबाय जों बिमा बिफानिफ्राय बांसिन दुखु नोंथांमोना मोनफाबाय बेनि थाखाय जों नोंथांमोनाव गोसो गोरबोनिफ्राय निमाहा बिहरनाय थायो जों दा जोङो फिसाखौ मोननानै जोबोर खुसि निस्सय खुसि जादों मानो होनना बुङोब्ला बिखानि थैजों जोङो गथ'खौ जोनोम होदों जेब्ला गथ'खौ जों नांगौबा खबरसे ओंखामखौनो दा मोनजाथों थेवब्लाबो फिसाफोरखौ जों रसा दानांथों साननानै जोङो फिसाफोरनि फिउचारनि थाखाय जों बेफोरबायदि गोदाव सोराव जों गुबुन जायगायाव थानानै सोलिनो गोनां जादों बा गुबुननि आथिङाव थानानै सोलिफैनो गोनां जादों अब्ला जोङो जुदि आं फिसाखौ फाननो लांमारदोंमोनब्ला मोनसे समाव दिनै आं फिसानि थाखाय मानो गाबै गाबै नागिरबायदों फिसाखौ मानो आं हालाय हाफाय गोदाव सोराव आं मानो हर सान जाया लोङा आं फिसाखौ मानो नागिरदों नोंथांमोना निस्सय बेयावनो बुजिखादों नङा होमबा नोंथांमोनानो सानदो आं सासे फिसा फाननानै जानो हाग्रा सुबुं जागोन नामा नोंथांमोना निस्सय कमेन्ट सेक्सनाव फोरमायहर ना दिनै आरो बिमानि खुगानिफ्रायबो खोनासंनानै ला थारैनो फिसाया बङाइगावआव मानि थाखाय थांमारामोन बै समाव खोनासंनानै ला खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै जाय मानसिया बेफोरबायदि रावखौ बुंदों बेफोर गासिबो नंखाय फिसाखौ जों मानो दोनहरनायमोन फरायनो थाखायसो दोनहरदोंमोन न'खराव हायैनि थाखाय बेखौनो दा मेगन गोसा सुबुंफ्रा मा बुंदों फिसानि खोमायाव मा सोनानै होदों नाथाय दा फिसाया बेखौनो दुखु मोननानै दिनै न'निफ्राय ओंखारबोनाय जादोंनो दा फिसानि खुगानिफ्रायनो मिथिनो मोनबाय रायजोफोर नोंथांमोनहा बुजिनानै लादो